खुलुमबाय बड'लेण्ड साप्लिटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ उत्तराखन्डनि उत्तर कुशीयाव हा सिंजों लामा बानायबाय थानाय गुदुङाव गिख्रंथाव जाथाय सोमजिनानै गासै 40 लेबारफोरा गुदुं सिङावनो नांथानानै थानांदोंमोन। नाथाय दिनै सप्तासे जालांनायनि उनावबो दासिमबो गुदुं सिङावनो नांथानानै थानांदों 40 लेबारफोरा। दासिमबो रैखा खालामनो एबा बोखांनो हायाखै बे नांथानानै थानाय 40 लेबारफोरखौ। बे 40 लेबारफोरनि गेजेरावनो सानैया क'क्राझारनि रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय नार्जारी। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरायाव इउपिपिएलनि मोनसे गेदेर सुबुं गौमा। पर्बतजरा जिल्ला इउपिपिएल कमिटिनि बानजायनायाव देबिकला गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै इउपिपिएलनि मोनसे सुबुं गौमा। बे सुबुं गौमायाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव खाम्फा बरग'यारिया 14 नं चिरांदुवाराव इउपिपिएल दोलोनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन। आं दिनै इंगित होखाबाय आरो आङो मुनमुन ब्रह्मनि हेंथायै पर्बतजरायाव बिसायख'थि गेलेगोन होनना। अरुणाचलाव जानाय गिख्रंथाव जाब्रबथायाव गसाइगावनि 4 सुबुंनि जिउ खहा। जाब्रबथायाव जिउ गोमानाय क्रिस्ट'फार हेमब्रम आरो बिथांनि दोलोआ अरुणाचलनिफ्राय क्रिस्टियान धर्मीय सभाया जोबखांना न'फारसे गिदिंना फैफिननाय समावनो 13 नं माहारियारि राजा लामायाव गिख्रंथाव जाथाया सोमजियो। लामायाव लेन्डस्लाइड जानायनि जाहोनाव हाजोनिफ्राय अन्थाइ गोग्लैदेरना जायगायावनो 4 सुबुंफोरा जिउ गोमायो। जिउ गोमानाय 4 सुबुंफोरखौ फारियै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नेपालपारानि निर्मल हेमब्रम, श्रीरामपुरनि क्रिस्ट'फार हेमब्रम, अभिजित हेमब्रम आरो लकनाथ केसको होननानै मिथिनो मोन्दों। बङाइगावनि गेरुकाबारियाव गिख्रंथाव जाब्रबथाय जानायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। गंसे गोख्रै खारथिजों फैनाय AS01C 7760 नंनि गंसे ट्राक गारिया लामाजों साइकेल सालायलांनाय 2 सुबुंखौ सौख्रांनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजियो। साइकेल सालायलांनाय 2 सुबुंफोरखौ सौख्रांनायजों लोगोसे लामानि सेराव थानाय दखान गलाफोरखौबो सौख्रांनानै थेर बेथेर खालामो। साइकेल सालायलांनाय ट्राकजों सौख्रांजानाय 2 सुबुंफोरजों लोगोसे दखानिफोरखौ लाफानानै गासै 9 सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। जखम जानाय सुबुंफोरखौ बङाइगाव देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। गसाइगावनि तेलिपारायाव माहारियारि राजा लामा जाब्रबथायजों सासे सिख्लानि जिउ खहा। क'क्राझार जिल्ला गसाइगाव तेलिपारायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। आसाम सोनाब बेंगलनि सिमना सरजाबकुटु गामिनि रुंसारि निक'लास मुर्मुनि फिसाजो 23 बोसोर बैसोनि धनि मुर्मुआ माहारियारि राजा लामा बारस'नाय समाव गोबारै खारनाय गंसे फिसा गारिया सौग्रावनायनि जाउनाव जायगायावनो जिउ खहा जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।